ओमफ्राय नै इखिनाव ओरै नै इखिनाव बुदो ओमफ्राय आखाइफोराबो बुदो नै 1000-1500 बेफोरबायदि गोलैगासिनो आरोना मुलियावनो एकदम पाटामसे टेब्लेटआव हेलो गाइस जों अमा जानो नागिरदों दैमानिया रानबाय ना हेलो गाइस सनाफोर बेदर जानोबा फै जों बेदर जागोन थेव गाबोन भुटानाव थांबा भुटान सिख्लानायनो तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिन जाबरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ तो बिराद गोबावनि उनाव दे तो ओमफ्राय मोनसे खोथा दे गाइस बिराद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय जोंहा दाखालि नै बिथाङा एक्सिडेन्ट जादों आरोना बिसोरनि गारिया बेल्टायना होदों माने माबायाव थांबाय थादों बिसोरो गुवाहाटियाव ओमफ्राय गारिया बेल्टायना होनानै सास एक्सिडेन्ट जाना मानसिफ्रा आरो गारिजों नाख्रेबजाजोबदों ओमफ्राय खिन्थु इसोरनो जेबो जायासै नैबे खर'आव आन्था ओरै इसिनाव बुदों ओमफ्राय आरो आखाइफोरा बुदों दायो बिराद बिखो जादों नै सिखारनो हायाखै मानसि जिरायना दंबाय थायो आरोना गाइस दाखालि जादों बेयो ओमफ्राय आं भिडिअ बानायनो नागिरदोंमोन नोंथांमोननो खिथानो खिन्थु भिडिअ बानायगोन बिदिनो ओमफ्राय दा बानायबाय आं नङा नोंथां तो माने आब'जों रायलायबाय थायो जोंहानि बे माबायानि चिराङाव हाबा हरनाय जोंहानि नङा जोंहानिनो आमाइनि फिसाजो आरोना ओमफ्राय बिसिनावनो थांगोन आङो दायो गाइस आङो चिराङाव थांगासिनो 27आव थांगोन आं चिराङाव तो लोगो मोनगोन सोरखौबा नुयोबा दे खर'खौ नायनोबा सानस्लिस्लि खानायबो गैया ओमफ्राय नै इखिनाव ओरै नै इखिनाव बुदो ओमफ्राय आखाइफोराबो बुदो नै एकदम बासिबा इसोरनि अननायाव मोनजानो दंबावो आरो बिराद दिन तो ओमफ्राय आङो दिनै मोनसे जायगायाव थांनि आंहाथ' मोनसे प्रब्लेम दङ नोंथांमोननो खिथानो आं फुजालि जादों दै खिथुआव नै तो बिनिनो मुलि लायनो थांना मोनसे जायगायाव तो जियानो जा दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायदो दे गाइस दे मा खबर नोंथां मिनाया हाथाय मोजां जियानो जा बेयो जोंहानि आइनि बिब' गाइस माने बिसोरो खिन्थु बेना स्टाइला बेलेग मोखांनि स्टाइलफोरा नै नायदो लावगिगि आरो मानसियासो गोलावनो तो गाइस आं बिसिनाव आलासि जानो फैदों होननांसिगोन दिनै माने फुजालि जादोंना खिथुआव मुलि लायनो थांना मलम तो बिसिनि खाथियाव दङ डाक्टार सासे ब्लाड साड बिदिनो टेस्ट खालामनानै माने मुलिखौ होयो ओंखायनो लांफैदां दिनै नामा दा मा जाहोनो हरनो नागिरदों बयलार ओमफ्राय लोंग्राफ्रालाय बियार दिनै होमबा अख्लायना थानांगो गाइस फ्रियाव मोननाय बुस्थु गारनाङानो दिनै फ्रियाव मोनगोन आं आयंलानाव ओंखायनो फैलायबाय नामा मरे जासिलायनो आयंआ गाइस जोङो दायो थांनि खाथियावनो आरोना बे कुसुबारि होननाय तामुलपुरावनो दे ओमफ्राय बेखिनियावनो आरोना दखाना जोङो दायो बेयावनो लायगोन फार्मासिस्टना डाक्टारखासो आं बेखौथ' मिथिया सोंगोन आं दायो जास्ट फुजालिनि थाखायल' ना तो एखनबा साननाय लाङो आं लोगो बायदि लाफानोसै नामा होननानै नामा फुरबाय थानो मोजां नाङोना खिन्थु मानसि गेजेराव पकेट खनो ना मानो जायोना मानबाथाय ना गाइस उपाय गैया ओंखायनो जिया जा मुलि लाथारनांगोन आङो नङाबा बिराद लास्टिं जायो सम मालाबा आरो मोजांबो मोनो फुरबाय थानो होनलाय नामा गाइस नै लाबोनोसै जोङो जोंहानि ब्रादार एकदम खानाय जनि भाइ जनि सिनसो एकदम टाक्ल' डेन्जार होखादों ओरैथिंबा दालिं लानोसै थांसै थौ सालायनो रोंगोनरा माबाया गियारा माबा गैया आंना गियारखौ नायलाय नै एरखांग्रा गैया बिदिनो एरखाङो आं उपाय गैया दुलान्दार सानै दङ जोंनाव सेफायबाय थायो खैबार खोलियो सानसेयाव हिसाब गैया गारखोनो सला नायफैदोंमोनलै गाइस गांसे तामुलपुराव फैनायनि ओमफ्राय माबायदि नुदोंथाय नोंखौ ना मोजां नुदों नुवाखै लाजिलाय लाङो उपाय गैया खम दामि ना थेवबाबो एसे नायदोंमोन आं एसे बेलेग लाबा हामगोनदांलै नैजों समायाखै बायदि मोनदां ना गाइस मानसियाबो साइसया जाहैबाय थेवबाबो एसे ट्राइ खालामदों आरो गस्लाखौनो लाना फैबाय गाइस गांसेल'सो ओमफ्राय थिं जायो जोंना जनि सिंस ब्रादारा एकदम मुखलायगासिनो मम' नामा मम' बेस्ट मम'स ना बेस्ट ओमफ्राय दायो जोङो बेनिफ्राय थांनानै डाइरेक्ट मेडिकेल ना मा होनो फार्मासिसो दे बेयावनो मालिकानो नायोना फार्मासिनि मालिकानो बेयाव हाबहैगोन फुजालिनि मुलि लांनो मा बुंनो उपाय गैया बेदर जानायखौबो गारनो हाया गाइस ओंखायनो फुजालियाबो हामाखै आरोना
ก็आंबो जाखांबाय मोनसेल'सो दोङो दा नै लागाव सौलग्राया बे जलि सिंसा लागाव डेन्जार नुबायना नैबे मा नैबे चाइनानि नामा नैबे गोजाया मा चाइनानि स्कुलनिसो आं चाइनानिसो नुदों नै ला गोजानो नोंना मा नाम इयन सं इय लागाव दे इय होनलाय इय लागाव हाथायखौ नोङो मा जानानै इदि खालामनो हाथायखौ नायनो दे हाथायखौ एत्रा माबे जाखो हाथायखौ हा हाथायखौ माबे जाखो सैमाया जादों नामा हराव चक्लेटा जादों नों चक्लेट जासियो हा चक्लेट जाया नोंलायनो हाथायखौ हाथाया थांबाय नोंनिया चाइनानिसो नै लिपुपु खानाया लागाव बेयो नैबे फंबाय फिसा माने उन्दै आरोना बेयो बे दहाय खिथिनायनि जनि सिन्स फाइनि टाक्ल' क्ल'ज बेनि फंबाय नैबे हाबसुबाय थादों ने माने मानसियालाय एसे हेन्डसाम सिख्लाफोरनो नांगौबा लाजागोन टेनसन गैया एकदम फ्रियावनो होनलाय नंगौ नङा सिख्लाफोर नांगौबा लाजाखागोन गाइस आं माने बिसिनाव हर थालांसिगोन दिनै थांला आङो थावसो फुननाय नङा नामा गाइस माने बिसिनाव आं दिनै हर थालांसिगोन न'आव थांला आं गाबोन फुङावसो थांसिगोन गाबोन माने एल'ग्रा आदा फैनो ओंखारदों एल'ग्रा आदा फैयोबाथाय बे भुटानाव लांनो ओंखारदों बेसिम बारखांना थांफानोसै आं सोरबाफोर थाङोबा कमेन्ट खालामदो थांनो नामा नोंबो हा भुटाननि सिख्ला नायनो लाना फैबानोसै नोंनो सासे नोंबो सिख्ला नाय हाथायखौ नायनि आयो सेवजोब्बाय हाथाया गैला नोंनिया सेस थंख' जागोन गाइस माने आं भिडिअखौ एसे लेट होबाय थादों दे बेनि थाखाय सरि निमाहा बिबाय आं एसे थाबनो होनो नाजासिगोन एसे स्पिडनो माने बे साननैसोआव बेरायनो मोनाखै नालाय ओंखायनो आङो भिडिअखौनो बानायनाय जायाखै बिराद टेप बेबायदि आङो जोनोमाव नुफेराखै नै बेबायदि मानसिखौ बिराद अनथावना नाङो माने नुबा अननो ओंखारलायगोन नोंथांमोनहाबो सिरिखौनो थाखाया नै होबाय थाखायो देन्जार गानखौ खनलाय देलाय Hello guys. Sonaफोर बेदर जानोबा फै जों बेदर जागोन नोंसोरखौ आङो लोगो हमगोन नोंथांमोनखौ आं लोगो हमगोन आं नोंथांमोनखौ लोगो हमगोन सिख्लाफोरखौसो लोगो हमगोन नोङो सेंग्राफोरखौसो लोगो हमनांगोन नोङो रोंथारा नोङो थेव गाबोन भुटानाव थांबा भुटान सिख्ला नायनो र' मानसिया बिराद टेप माने अननो ओंखारलायगोन नोंथांमोनाबो खाथियाव थायोबा आरो ना अनथावनानो एकदम खुगायाव गोरों गिदिरफोरा जेसेबां रायलायनो हायो माने बेजों समान खारोना बेनाबो एकदम माइन्डफ्रा बिराद स्पिडाव थांखायो रायलायनायफ्रा बेनिखायनो नोंथांमोनाबो नुयोबा अननो ओंखारलायगोन रियेलाव आरो ना गाइस जियानो जा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आं जास्ट दिनैनि ब्लगखौ सिम्पलैनो बानायबाय आरो ना ओमफ्राय फैलायबाय ना मा अमा जादों दैबानाया रानबायना अमा जानांगौ दिनै दैबाना राननायनि अमा जानांगौ नोंथांमोननिथिं दैबाना रानदों रानाखै होनना सों दे दैबाना रानबायना दिनैसिम फैलाय इथिं फै निउ दे एरथानानै सों दे बेखौ खुनि दे हेलौ गाइस
दैबाना रानदों रानाखै नोंथां मोनथिगोन दैबाना रानदोंना रानाखै नोंथांमोनथिं रानबायबा कमेन्ट खालामोन रानबायबा कमेन्ट खालाम ओमफ्राय बेदर जाना हो बेदर जाना मा बेदर जानांगौ खिथा दे अमा बेदर जा बोरमा बेदर जा लानजाय बेदर जा लानजाय बेदरबो दङ नामा ना मोनाखैहाय गाइसमोन गाइसमोन नामा ना मोनदोंबा खिथाहर ना मोनदोंबा लाबो जोंथिं जोंबो जानांगौ ना जोंबो जानांगौ एवनानै रुना जानांगोन न' जियानो जा गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दे बिराद टेप टेप नोंथांमोना मालाबा लोगो हमफैदो बेखौ दे आङो माने जोंहानि आयंनि न'आव दङ दाबो गाबोन फुङावसो थांगोन आं एलग्रा आदायाबो लिंगासिनो भुटानाव थांनोथ' गाबोन फुङाव थांसिगोन जोङो जियानो जा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गाइस दे बाय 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 बाय